मिनि हेगाना कि हेगाना लांजागोन हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थाबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा आंजों लोगोसे नायलांफादो आरो आङो नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै बयनिसिमबो आसा खालामनाय थाबाय। बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नैबे नाखौहाय आइया मिख्रि सग्राव लायदों, ओमफ्राय बेखौ जोङो लाफा सायख'जों जागोन। दाख्लैहाय आलासिफोर लाबोनाय दंमोन, बेजोंनो जानो नागिरदों जों दा। दा आइया नाखौ सायनानै लाग्रोबाय। नै लोगोफोर, आइया नाखौ सायगासिनो, ओमफ्राय दा संबाय थानोसै। गिदिरथारदां बेना नङा, गासैबो फिसा गोजायै फिसिबाय। नैबेयाव थालिरजों आलुजों, ओमफ्राय नैबे लाफा सायख'आ नैबेनो लोगोफोर। ओमफ्राय ओरै ना खर' एवगासिनो आइया, ओमफ्राय नैबेनो नाया, बेखौनो होगोन जों लाफा सायख'आव। थांगोन खोमा, थांहांबाय थ'से। नोंसिनि बे बारियावबो दोनहोबाय सामोनदां। सोरनाव? जोंनियाव गैया। गैया? बे बारियाव गैया। दोनहोबाय सामोनदां। आइ लाफा सायख' होनो, आइ लाफा सायख' होनो होननानै। नैबे थालिरजों आलुजोंखौ आं दा न' सिङाव संनो नागिरबाय लोगोफोर। नै न'आव संसै, आं ओरै ओंखाम संबाय, ओरै थालिर आलु संसै आरो। नै लोगोफोर, जुमब्रा जानोसै। मैया गामिनि आइया लाबोफादोंमोन, बेखौ खाजि जानोसै दा जोङो। नै थाइनै दङ, ओमफ्राय नैबे एसे बुरजा फिसा फिसा दङ। गोदैथाय जायखिया थाइसे जानोसै, नैबेखौनो थाइसे जानानै नायसै। जुमब्रा जानोसै, जुमब्रा।